तो हाय गाइस नोंथांमोननि थाखाय आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जोबजासिम नायबाबो नङा आरो बे भिडिअखौ जास्ट ओरैनो पानि जास्ट कमेडि खालामगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर तो गासिबो लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो जों माबायदि सादामजोंनो जौ लोंफैयो गुन्दिलेदार बायदि रावबो गैखाया ओमफ्राय बेदराबो जोबजोब कौन है ये लोग कहां से आते हैं अमा बुन्दि फिसाफ्रानो बेबायदि लोंनो हायोबा अमा बुन्दाफ्रा माने लोंनो हाया जानो जों माबायदि सादामजोंनो जौ लोंफैयो गुन्दिलेदार बायदि जौ लोंफैयो गुन्दिलेदार बायदि अमा बुन्दिफ्रानो नाम्बार 1 दं आरोना बिदि लोंनायावहाय रावबो गैखाया ओमफ्राय सोरथो बोरमा फान्था दं होनना बुंदों नोंसोरसो रावबो गैया होनदों कैसा लगा मेरा मजाक रुक जा साउंड टेक 7 एक्शन कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर तो है गाइस बे भिडिअखौ जास्ट पानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना तो गासिबो लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअआवहाय दिनैनि थाखाय बाय बाय।